हेलो लोगोफोर जोंना ओरैबायदि गरम जागासिनो नङा होमब्ला लोगोफोर बे साननैसोआव बेनि थाखाय नैबे दै बेनि मोननैसो आं इन्टारेस्टिं फेक्ट्स नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो बे दैखौ लोंनानै जों ओरैबायदि गिदिर गिदिर बेरामनिफ्राय बारग'नो हायो किडनि इनफेक्शन गेस्ट्रिक ब्लाड प्रेसारफोरखौ खमायहोनो हायो आरो वेटफोरखौ लुज खालामनो हायो माने वेटफोरखौ खमायनो हायो आरो दै खम लोंनायनि जाउनाव जोंनि वेटफोराबो बाङो खर' सानाय जायो लोगोफोर जुदि बायचान्स बे दै खम लोंनायनि जाउनाव किडनिफोरा इनफेक्शन जाफ्लांबायोब्ला बे मेडिकेलफोराव हस्पिटालफोराव थांनानै एथ' दामि दामि मुलि जानांगोन एथ' फैसा गारनांगोन बे फ्रियाव मोननाय दैखौ लोंनानै बेनिफ्राय जों जुदि बारग'नो हायोब्ला बेवहाय मा लोगोफोर नङा होमब्ला भिडिअखौ जागायनायनि सिगां आंबो दैखौ लोंनानै लानोसै जोंना ओरैबायदि गरम जागासिनो बे साननैसोआव चियर्स ओके गाइस दिनैनि भिडिअआव जोङो ओरैबायदि इन्टारेस्टिं फेक्ट्सफोरनि सायाव सावरायगोन लोगोफोर नोंथांमोना बर जानाय नङा जास्ट आरो नोंथांमोननि खुगानिफ्राय मोनसेल' वार्ड गगोन OMG भिडिअखौ जोबजासिम नायलां जों बांद्राय बुंला भिडिअखौ थाबैनो जागायनोसै फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोन जोंना नै बिदि ट्रेनफोर खारा होमबा माने ट्रेन रेलवे क्रसिं होनो ना जायखौ माने बिदि थाया होमबा जोंना नोंथांमोना मिन्थिगौ ना मोनसे गिब्राल्टार मुंनि जायगायाव रेलवे क्रसिं नङा एयारलाइन क्रसिं दं माने बे रानवेयाव जायगायाव एर'प्लेनफोरा खारो बिरनो थाखाय बे रानवेनि गेजेरजों गारिफोरा क्रस खालामो वाव फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोना लाइफआव खेबसे नङा खेबसेथ' पार्लेजि बिस्कुटखौ जाखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर दा नङाब्लाबो उन्दै समावथ' जाखाबाय जानांगौ बे पार्लेजिनि बिस्किटआव बे फन्टआव थानाय गथ' फिसाया बिनि मुङा जाहैबाय निरु देशपान्डे आरो बिथाङा जेब्ला 4 बोसोर 3 माहानिमोन अब्लानो बे फट'खौ लानाय जादोंमोन बे काभाराव पार्लेजि बिस्किटनि काभाराव थानाय फट'आ गथ'नि आरो बिथाङा दा 65 बोसोर जाबाय आरो नोंथांमोना मिन्थिगौना बे पार्लेजि बिस्कुटआ सानसेयाव बे बुहुमाव 480 मिलियन सेल जायो 480 मिलियन लोगोफोर नोंथांमोना दा बे भिडिअखौ नायगासिनो ना दा नै 55,000 पार्लेजि बिस्किट सेल जालायबाय दाथ' नङा दा जोंना लकडाउननि थाखाय एसे खमायनो हागौ नाथाय रेकर्डआ बुङो सानसेयाव 480 मिलियन बिस्किट सेल जायो पार्लेजिनि बिस्किटआ फेक्ट नाम्बार 3 लोगोफोर नोंथांमोना सादि.com माबा भारत मेट्रमनि.com टिभिआव जि एडभार्टाइजमेन्ट होबाय हायो माबा बिदि लाइफ पार्टनार नागिरनो हायोनो माने हाबानि थाखाय हाबा जानो थाखाय लाइफ पार्टनार मोनाब्ला बेफोर वेबसाइटआव मोजां मोजां नागिरनो हायो बिब्दिनो इन्टारनेशनेल मोनसे वेबसाइट दंमोन match.com बेनि अनारा सासे गार्लफ्रेन्ड दंमोन आरो बेनि मिन्थिनो गोनां मोनसे इन्टारेस्टिं फेक्ट्सआ जाहैबाय बे अनारा माने जाय बेखौ खुलिदोंमोन match.com खौ गुबुनखौ मदद खालामनो बेवहाय बेनि गावनि असे गार्लफ्रेन्डआनो बे एपखौ बा बे वेबसाइटखौनो इउज खालामनानै गुबुन बयफ्रेन्ड नागिरना लानानै बिजों हाबा जादोंमोन वाव दैट्स अमेजिं गाइस फेक्ट नाम्बार 2 लोगोफोर जों खायसे सुबुंफोरजों रायलायोब्ला बिदि गन्थं खानाय दानफ्लांबाय थायो नङा होमब्ला लोगोफोर बे मानि थाखाय जायो जेब्ला जोङो नार्भास जायो रायलायनायाव आरो जों सानफ्लांबाय थायो बे नों जायजों रायलायदों बे सुबुङा माने बे मानसिया मा सानगासिनोब्ला बिदि सानबाथाय जोंनिया बिदि नार्भासनेसनि थाखाय जों बिदि दानफ्लाङो नोंथांमोनाबो दानफ्लाङो जानांगौ नंखाय दा बुं आंथ' दानफ्लाङो लोगोफोर नार्भास जायोब्ला फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मालाबा सानसे नङा सानसे बिदि मोनफेरदों ना माने फना भाइब्रेट जानाय बादि मोनो नाथाय भाइब्रेट जायाखै जेबो फैयाखै नटिफिकेशन मेसेज जेबो फैयाखै नाथाय भाइब्रेट जानाय बादि मोनो खेबसे नङा खेबसे नोंथांमोनजोंबो बिदि जाखाबाय जानांगौ आंजोंथ' गोबां सम जाबायानो थायो बेखौ बिदि जानाय जाथायखौ जोंना मा होननानै मिन्थिनाय जायो फेन्टम फन भाइब्रेशन सिन्ड्रम बे नोंजोंल' नङा आंजोंल' नङा बयजोंबो जायो लोगोफोर जेब्ला जों फनखौ बांद्राय इउज खालामो अब्ला बे जाथाया बयजोंबो जानाय नुनो मोनो बेखौ नायबिजिरनायाव मोननाय जादों आरो बे जाथाय जानायखौ माने जेरै जों भाइब्रेशन जानाय बादि मोनबाय हायो जेबो फैयाबाबो फनफोरखौ खायसे समाव बेखौ जोंना फेन्टम फन भाइब्रेशन सिन्ड्रम होननानै मिन्थिनाय जायो लोगोफोर बांद्राय गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै
आं गाबोनो नोंथांमोननि सेराव फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैगोन टिल टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि